मासपाटनिफ्राय बिथाङा फैदों बिथांनि नामा प्रसेनजित बसुमतारी बिथाङा बोलि बाथौ आरो जेब्ला बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि गेजेरजों बे प्रेयार सेन्टाराव फैनानै खालि मोदाया बेनाव गाखोयो आरो सम सम बेबायदिनो जायो नाथाय दिनै जिसु ख्रिस्टआ बेखौ अनबाय आरो बियो प्रसेन बसुमतारी दिनै गेदेर अननायजों बे खालि मोदायनि अननायनिफ्राय सख' जानायखौ मोनबाय इसोरखौ हामबायदों आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर अ प्रभु आंखौ अनखांदो आंखौ सोखादो अ प्रभु आंनि जिउआव गाज्रि जिउखौ गोजान खालामदो आंखौ गोजोन होदो आंखौ दैदेनग्रा गाज्रि जिउखौ आंनि आत्मानिफ्राय गोजान खालामदो आं नोंखौ फोथायो आं नोंखौ अनो हालेलुया आंनि नामा प्रसेनजित बसुमतारी नों बबे गामिनिफ्राय फैदों आं माजिबादनि आलायस्रि गोलैयो जोंना जिंगा बिल आलायस्रि गोलैयो बेनिफ्राय नों मा धोरोमनि मानसि जोंनिया धोरोमा मेन धोरोमा आफानिया गासै दा ज' थानाया बोलि गोदान न'आव बोलि होयो फारौ हाथारो बोलि होयो ओमफ्राय आंनो सिमांफ्राव खोन्थाबाय थायो आरो मैसो बोलि होनाय अमा बोलि होनाय माइ बारियाव माइ हानो होनाय बिदि खोन्थायो आरो सिमाङाव आच्छा नोंनाव सोंहरनोसै प्रसेन
नों बाहाय फैनायाव बे प्रेयार सेन्टाराव फैनायाव नों गावनि गोसो जाना फैदों ना सोरबा लिंबोदों आंखौथ' आङो हारसिं नागिरबाय थादों मानोना आंनि देहाखौ आं हारसिं मोजां खालामनो होननानै आं सेस्था खालामो सेस्था खालामनायावहाय आं नागिरो आरो नागिरनायाव नोंखौ बेसेबांसो दोनबोदों सासे मानसिया बेयावथ' दा आङो उनाव खोन्थानोसै आंनि मेन खोथाखौ खोन्थाग्रोनि माने जोंनि हिन्दु धोरोमाव सोंबाबो खोन्थाया किसुमाना थगायो दिनै आं फरायरोङियाव आंखौ सिमाङाव फोरोङो माबायदि फोरोङो बिसोरसो रोंगौ नाथाय आं रोङा दासिमबो बाना मोनहैयो नाथाय आं बोरै बाना मोनहोनो हाया आङो दिनै बिसोरनो लांना फोरोंहैयो आंखौ हारसिंनो लाङो बिसोरो हारसिंनो दोनफैफिनो खस्थ' खालामहोआ आंखौ जिराय जिरायनो मावहोयो जिराय जिराय दांहोयो जिराय जिरायनो मोसौ गुमहोगोन लावखार खालामो मालाबा दुब्लिफ्राव दै दानफैयो मालाबा सिख्ला जानानै आंखौ बेरायनो लाङो दुब्लि बारियाव ओमफ्राय मालाबा गावहा फरायनो थाङो लण्डनाव फ्लाइटजों थाङो मालाय बिसोर फोरोङो आरो आंखौ बिदिनो सिमांनि आत्मा गुरुफ्रा फोरोङो गोजान गोजानाव लांनानै बिदिनो मालाबा न' गिदिर गिदिरफ्राव लांनानै फोरोंहैयो मालाबा आरो कम्पिउटार सेरनायफ्राव कम्पिउटार सेरनायाव एकदम फोरोंबाय थानो नागिरो नाथाय आं गोसोआव थाहैया आं हाया बे फोरोंग्राफोरखौ नों सिनाया सोर बे बहा लाङो बेखौ नों मिथिना मिथिया बे नोंखौ लांग्राया मा हिनजावफोर ना हौवाफोर लाङो नोंखौलाय बिसोरो सम लानानै गावसोर हास्लाबाबा बिदिनो मालाबा सिख्ला महर लाना फैयो सिख्ला महर लाना फैयो सिख्ला जाना फैयो सिख्लाथ' नङा नामा आंबो मिथिया मा जाना फैयो नों मिथिया बिसोरो हा सिङाव मानि लाङो आंखौ हा सिङाव लांनानै दर्जाखौ हा सिंजों खुलिहोयो आरो हा सिंजों खुलियो दर्जाजों माने हा सिङाव माने हा सिङाव दर्जा दं नालाय बिथिं हाबहैयो माने दर्जाखौ खुलिनानै सिंजों खुलियो आरो सिंजों खुलिनानै बेयाव हाबहोनानै आंखौ सिगाङाव लाना मिनिबाय थायो बिसोरो रायज्लायबाय थायो सिख्लाफ्रा गुफुर साथाम गाहाम थायो मालाबा बुरजा थायो मालाबा गिटार गावसोरनो बायना होनानै गिटार दामहोनानै दिनै आं गिटारखौनो रोङा दामनो गिटार बायना होनानै दामहोनानै गावसोर रंजायो मोसायो खुसि जायो ओमफ्राय आंखौ होनो आरो माथो नोंलाय रोङा होनो माथो रोंदों दा नोंखौ लांग्राफोरखौ नों मिथिया माने नोंखौ बै गाज्रि आत्माफ्रा लांगासिनो दं फोरोंगासिनो दं बायदिसिना खालामगासिनो दं दा नों बे जायगायाव फैनानै नोंनि गोसोआ माबादि मोनदों दा आङो बे जायगायाव फैनानै नोङो गावखौनो थद मोना मोनदों नाथायबा आङो आंनि आत्माखौ मोजां नुवासै बा आं मोजां मोनासै गोसोआव बेखौ नागिरनो आङो दिनै बिसिम सौफैदों सासे मानसिनाव सोंनानै मोननानै बिथाङा थगायाखै दे आरो आं बे आत्माजोंनो बुहुद सेस्था खालामदों जे आं न'खरखौ बोरै फोथांगोन दिनै आंनि न'खराव हौवा हिनजाव गथ' गथाय सब आलाय सिलाय जाजोबना दङ बेफोरखौ आङो आत्माजों नुनायजों लोगोसे दासिमबो माथो जायाखै आंनि खामानियाव मानो हेंथा जायो बेफार बिजनेसाव मानो हेंथा जायो बेफोरबायदि आं साननानै गोसोखौ हारसिं साननानै आच्छा आं नोंनाव सोंबावनोसै प्रसेन समनि अलखद नालाय गोबां बिबानांगौ दं आच्छा नोंनि सालाया ओंखारनाय समाव नों मा ओंखारनो थाल मोनजानो मोनाखै नोंनि सालाया गोलाव ओंखारदोंमोन आंनि सालायाथ' गोलाव ओंखारो आं हारसिंनो मालाबा मानसिफोरखौबो जानो लुबैयो बे जानो लुबैनाया सोर बेखौथ' आङो हिन्दु धोरोमनि बायदिब्ला हिन्दु धोरोमखौसो आं सिकित्सा खालामनो नागिरदोंमोन नाथाय बिथांमोना आंनि आत्माखौ नुनाय बायदिबा बिथांमोना सिमांनि फाग्ला जाबाय होननासो बुङो आच्छा नोंदि मानसिखौबो जानो लुबैयो सालायबो ओंखारो नोङो मानसिखौ मा होननानै मानसिखौ जाफेरबाय मानसिखौ जाफेराखै अब्लाबो नोंनि बेबायदि आत्माया फैयोब्ला नों जानो लुबैयो बेनिफ्राय सालाय ओंखारोब्ला जानो लुबैयो अब्ला नों बेखौ माखौ सानो माने आं बे सोर बिलाय मानसिखौ जाग्रा बे आत्माया सोर बेखौ आङो आंनि गोसोजों डाइरेक्ट सानना मोनो बिथाङा खालि होननानै आं मिथिना मोनो नाथायबा आंनि गोसोआव बियो माबोरै हाबनो हायो आं मिथिया दा बेखायनो नोङो सोरनाव बिनांगोन नै दाबो नै नोंनाव ओंखारगासिनो दं हाबो नोंसोर साबधान था आरो नोंसोर साबधान था आं मानोबा आं गावखौनो हाया साबधान माने नोङो माना नोंनाव हाबनो नागिरो खालिया आथिंखौ आंनिखौ साफ्रिबाय थादों नुवाखै नोंनाव हाबनानै नों जिसुनाव फोथाय जिसुनि नामखौ लानानै आं दिनैसिम बे सिकित्साखौ आङो बोगासिनो गोसोजों बोनो हानाय खेमथाखौ बिथाङा होदों
नाथाय बा बे सालाय ओंखारहोग्रा गियानानो आंनो होदों नाथाय बा pray tala ding je pray tala बिथाङा kosong ke pray tala Rosary kalam ajeng nisar ko thale apa nani ma thar mani nai jate mini rai jate samona korban sera japri madam banai jara arwanai jara Yesu avatar Maria seni mazam bhavida Kulama Maria onai samona korban sera japri madam banai jara baknai jate San Prabhu baknai jate जिससे लोग ना जरे तो प्रेम चला नहीं जब गिनांगा जिससे माउन हाई जब गया जिससे लोग कुछ करके अन्य पे हम नहीं खाली में अब गजान जवाब तभी नहीं पे इनका लंबा है जिससे ने मैंने गिनांगा जिससे प्रेम चला